नोंसिनि खेथि मावनाय मोनना ओरैबायदि माने गोसोआ गोजोननाय मोन्दों माने बुंनो थाङोबा नैबे दा जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव नोंसिनि बायदि मोजां आबाद मावनो गोरों बा नोंसिनि बायदि आबाद मावनाय मानसियानो गैया মানে এনেকুৱা খেতি কৰা মানুহ আমাৰ মাজত বহুত কম কৰিব লাগে খেতি কৰিলেও আমি যথেষ্ট চলিব পাৰে নিজৰ লাইফখন বনাব পাৰে কিন্তু আজিকালি আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক খেতি বাতিত ইন্টারেস্ট নিদিয়ে ক'ত যায় বেছি জানো দিল্লী বোম্বাই বেংগলৰ বিলাক কাম কৰিব যায় ইয়াতে আছে আমাৰ পইচা ইয়াতে আছে জানে আছে Hello guys, welcome back. Daimary bwigri नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननायजों स्रायै बरायना लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंजोबो होननानै गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्ट जोबोद मजा जानो थांगासिनो दं आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना गाइस बेनिफ्राय आं भिडिअ होयैया बिराद गोबाव जाबाय दे गाइस माने 10-15 दिनसो आं माने 15 दिनथ' नङा माने पुरा 10 दिन जाबाय आरो आं भिडिअ होयैया थ' माने 10 दिन गाहाम आं माने भिडिअ होआखैमोन बिनिबो एसे प्रब्लेम दङ आरोना दा माखासे प्रब्लेम थाखाय आं माने 10 दिन माने आं भिडिअ होनो हायासै 10 दिन माने आंनि भिडिअ गेप जाना थाबाय आरोना थ' जायखि जादोला जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड दं नायदांदो ना दिनै ब्लगआ जोबोद इन्टारेस्ट बिदिबा गाइस दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो चलो लेट्स स्टार्ट भिडिअ गाइस ओमफ्राय गाइस भिडिअआथ' स्टार्ट जाबायानो ओमफ्राय आं दायो दंफैयो सबायझार लाइगांफारा होनाय गामियाव आरोना नायनो हागोन नै बिराद मोजां नार्जारा एकदम ओमफ्राय नै ग्रीन ओमफ्राय नैबे ग्रीना मा बुस्थु गाइस बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन बेयो जाहैबाय तुरमुस खेथि दिनै आं नोंथांमोननो तुरमुस खेथि देखायगोन ओमफ्राय बैग्रिनि आबाद देखायगोन ओमफ्राय बिदिनो आरो बायदि खेथिनि आबाद माने आं नोंथांमोननो देखायनो लादों आरोना बे भिडिअआव थ' नोंथांमोना नायलां आरोना माखासे नलेज नोंथांमोना लानो हागोन जेरै हमना ला तुरमुस खेथिखौ माबायदि मावो थ' तुरमुस खेथि मावनो थाखाय गिबियाव मा खालामनांगौ बोरै खालामनांगौ प्रसेसफ्रा बोरै बेफोरखौ आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थागोन आरोना ओमफ्राय नैबे नायनो हागोन बिराद मोजां नैबे गोथां नुदोंना गासिबो सब तुरमुस खेथि गोजा आरोखि थ' ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामिया सबायझार लाइगांफारा होनोमोन ओमफ्राय दायो आं दंफैयो ओमफ्राय आंजों गोबां लोगोफोर दङ ओमफ्राय लोगोफ्रा जोंना ओरै थांजोब्बाय दे ओरैजाय नैबे लामाजों बै नैबे लामा बार आरो ससेनाव बे न' मोनसे मोनगोन आरोना आबाद मावग्रा माने थायो आरोना बेहाय बे मा आबाद मावदों आं नोंथांमोननो देखायगोन दिनै भिडिअ ओमफ्राय नैबे आंनि उनथिंजाय जा नुदोंना बिराद बुरजाखा नैबे एकदम सेस तुरमुस गोजा आरोना गाइस बियो दाहाय बे तुरमुसखौ आं नोंथांमोननो मोजां खोन्थागोन दायो आं नोंथांमोननो खोन्थाहैग्रोगोन बैग्रिनि आबादखौ थ' नायलां बिदिबा नायलांबाय था आं देखायनोसै दायो नै थांगासिनो दं गाइस ओमफ्राय गाइस दायो आं नोंथांमोननो देखायनोसै आरोना बैग्रि बागानखौ नै बेथिंजाय बिराद बुरजा बैग्रि बागान खालामदों नै बिराद बैग्रि दं थ' मा बैग्रि मा जाथिनि बैग्रि ओमफ्राय बेफोर बैग्रि खेथिखौ बोरै मावो प्रसेसफ्रा बोरै बेफोरखौ आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थालांगोन बे भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था ओमफ्राय गिबियावनो आङो बे खेथिनि मालिक जायखौ अनार होनो आं बिदिनो माने देखायग्रोनोसै आरोना गिबियावनो आदा मोजां ना खबरा नै बे आदा आरोना ओमफ्राय बे आदाया जोंना माने जोंनि बे नदुवार आनसलिकनि एबसुनि प्रेसिडेन्ट आदा प्रेसिडेन्टआव आरोना ओमफ्राय बे आदाया जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सासे मैखोम बिराद मोजां स्ट्रं माने आबादारि आरोना बुंनो थाङोब्ला दायो माने थ' ओमफ्राय जों दायो बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ सोलोंना लागोन बा माखासे खोथा सोंगोन आरोना माखासे जेरै हमना ला आबाद मावनो थाखाय मा बोरै बेफोरखौ जों सोंना लागोन ओमफ्राय आदा नोंखौ बरायना लाबाय जाया आंनि दैमारि बwigri चेनेलाव दै गाज्रि मोनो आदा दै फार्स्ट टाइम आं माने बुहुद फैनो होनो सानबाय दंमोन नोंनावहाय आगोलनिफ्राय ओमफ्राय दिनै फैनाय जाबाय आरोना फैनायाबो माने हरखाबसो फैनाय जादों माने बिसोर सेंग्राफ्रा थ' थांनो माने बिसोर फैफानाय जादों थ' बिदिबा आदा मोजां ना माखासे खबरफ्रा दङ दे मोजां ओमफ्राय जेनेबा नोङो दायो मा खेथि मावो जेनेबा खोन्थानायसै दा नैबे बोथोराव जोङो तुरमुस गायदों आच्छा तुरमुसा दा आच्छा प्राय खै बिगासो दं 20 बिगा दङ 20 बिगा तुरमुस ओमफ्राय दा बे मार्च दाननि 10 तारिखनि उनाव फाननाय जासिगोन आच्छा आरो ओरैनो बैग्रि दंमोन बैग्रि खै बिगासो दं ओरैनोबा बैग्रिया ओरैनो बिगा हिसाबैथ' हिसाब गैया जायखिजाया दंफां हिसाबै 1000 दंफां दंमोन 1000 दंफां बैग्रि दं आरोना आच्छा ओमफ्राय बिनि देग्लाय फिथाइफोरा बेसेबांसिम फानखो बियो फाननायनि बिबाङा आंनियाव गैया आंनियाव हिसाब गैया आच्छा आं हिसाबै बारियावबो थानो बारा सोलाफायाखै ओमफ्राय बारि एसे देखायनो हागोन नामा आदा बारिया बेनो नों थुफाबा मोजां जागौमोन फैलाय थ' जोबोद गोजोननाय मोनदों माने आदाजों दिनै रायज्लायनानै माने मा बुंनो आरोना जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जोंनि बे आदा बायदि रावबो माने खेथि मावनो सोलोङाखै दे खिन्थु आदाया मा माइन्डजों बेफोर खेथि मावनो सोलोंखोथाय माने माखासे गोबां मुलाम्फाफोर जादों थ' आं ओमफ्राय साबायखर होयो आरोना आदाखौ आंनि बे माने गोसो गोरबोनिफ्राय बिदिबा आदा बैग्रि बागान एसे देखायलाय ना माखासे प्रसेसफोरखौ एसे सोंना लानोसै आंनि चेनेलखौ मिथिना मिथिया नों आंथ' मिथियाना आंनि दैमारि बwigri सोलोंदों आं माने चेनेल खुलिदों आं बोसोरसो जाबाय ओमफ्राय 1500 साबसक्राइबार दं आरोना ओमफ्राय बेनो आरोना गाइस जे बे अनारा आरोना बे माने आबादनि अनारा आरोना बिगुमाया ओमफ्राय नै बेनो नै बैग्रि बागाना नै अनेक बैग्रि दं ओमफ्राय आदा नै बे बैग्रि फांसेया जेनेबा बेसेबांसो फिथाइ होयो खै केजिसिम फिथाइ होयो जेनेबा बियो नोंनि आदार होनायनि सायाव नंगौना
गायनाया जुदि एसे मासावनो गायदोंबा आरो मोजां हासार होदोंबा फांसे बिफाङाव 40-50 फैयो। फांसे बिफाङाव माने जोबजासिम आरो ना? औ 40-50 केजि फैयो आरो ना? प्रडाक्टआ देग्लाय खम 150-100ल'सो हरजाबाय खोमा दा। 150 माने 150 केजि ना 150 कुइन्टेल? 150 कुइन्टेलसो। अ माथो लाम हरनो हादों बिदिबा? गोबां गोदै। गुबुन जायगानि बैग्रिखौ जानायबो नायनोसै नै बैग्रिया बिराद गोदै माने। गुबुन जायगानि बैग्रि आरो जोंनि जायगानि बैग्रि गोबां फाराग। ओमफ्राय जोंनिया गोथावसिन जायो नामा जाखो? जोंनि बे जायगायाव गोथावसिन जायो आरो। बेलेगना जेनेबा मा प्रब्लेम? बारा गोदै जाया? गुबुन जायगानिया एसेबां बिदि गोदै थाबाबो माने मा एसेबाबो दैसु मोनसे माबाया थानो नागिरो। दङ नंगौ बेबायदि मोनजादों आं। खिन्थु जोंनि जायगाया माने गोबाङानो बुंदों आरो बेयो बिसनाथ सारिआलियावनो होन जरहाटनि मानसि फैदों दाख्लै जानानै माने बेबायदि बैग्रिखौ मोनजाफेराखैमोन जाहैदों आरो। बिराद गोदै मार गाइस आंबो बिराद मोजां मोनदों जाना नायबाय। थ' आदानि बागानाव नोंथांमोनाबो खेबसे भिजिट खालाम खेबसे फैना नाय। बिराद गोजोननाय थाबाय दे। आरो दायो एसे बागानखौ देखायनोसै आं देखायनो हागोन ना? गाइस बैग्रि खाखावगासिनो जों जाखावगासिनो गोलोमस्रजोब्बाय आङो। दिनै खाख्रेबबाय होखावगासिनो दं। बेसेबांसो लाखो? सेरसेसो खानो हागोन दिनै सासे जोंना फंबाय सासे होगासिनो नै बिराद मोजां खानो। दा खाथियाव एसे देखायबावगोन मोजाङैनो दा एसे खाना लाग्रोबावनि ना मा होनो? एकदम डिस्टार्बथारलै माने गङै खानांगौ ना। ओंखायनो माने भिडिअ बानायनो एसे डिस्टार्ब। ओंखायनो माने जों खाग्रोना लानोसै ओमफ्राय दायो मोजां देखायगोन आरोना गाइस। बैग्रि खाग्राफ्राबो नै गासै गंथाब एब्रे एकदमबारे मोनजाथारगोनबा दा। ओंखायनो सुहाबजोबाबो आगाराखै खाखावगासिनो दं नै। ओइ खना दंजोबो सेस बैग्रि खाग्राफ्रा। नाय बैग्रि फिथाइफ्रा नै। बैथिंसो मोजांमोन ना? एकदम बागानफ्रा नै बिदिनो गाइस फुरा बे बैग्रि बागान गोजा आरोना एकदमबारे सोरगिदिं। एकदमबारे नै बेफोरखौ नाय नै बिराद फिथाइ दं बेखिनियाव। बे फिखिनियाव बारा मोनाखै नै। लाम फिथाइ दं बेखिनियाव नै बा। बेफोर ओमफ्राय आंबो नै लाम खाबाय गाइस न'आव लांनो खादों आरो न'आव जानोसै। बेफोर बारा मोनाखैसो गोथां दंबावो बिराद गोदै। ओरैनो खागासिनो दं। ओइ सामसन भाई किमान सिंगिले ओइ हाय बोले कोई दे एक बार। আজি निस्टा दिन नापाबि आरो जिमान पारे खा आजि। बे गाइस जों दायो बैग्रि खाखाबाय एकदम गोलोमजोब्बाय मेंलाजोब्बाय। जोंना सोमखोरनाय बिराद दुगा। जों खागोन नोंलाय बैग्रिखौलाय? ओरै देखायलाय नोंखौ। वाव जोंहानो बरे खाबाय। ओमफ्राय नोंना बुरजा? उदैयाव। ओमफ्राय आंबो खाबायलै गाइस नै। एकदमबारे नै नोगोर खाखाबाय टटेल 10-12 केजिसो जाबाय बायदि मोनदां ना? थ' बिराद मोजां नांबाय। नोंखौ बोरै नांदों? मोजां नांदों ना? एकदम नै गोमोन खाबायलै। नैयावबो दं। ओरैबो दङ। किहल टु चेनेल किहल इरि दिले यार बिनाबो इउटुब चेनेल दंमोन दे गाइस ओमफ्राय जों समान भिडिअ बानायफादोंमोन ओमफ्राय दा भिडिअ बानायला गारबाय इयो ओमफ्राय जोंना पार्टनारफ्रा इसोरनो आरोना जों जयै फैदोंमोन बैग्रि खाफैबाय जों इयाव फैनानै मजा नांबाय इन्जय लाबाय हाब आदा मोनालाय अबेनि जाखो ललित भाई नङा नोङो बलित दा ए बोरै मोजां खबरा पार्टनार बन्दसोमलै जोंनि क्लास फ्रेन्ड गोदो लोगो मोनलायनाय दिनैसो लोगो मोनफिनदों ओमफ्राय बोरै खबरा मोजां ना मोजां थिगानो आदसा दा मा मावो आजिखालि नै दा ड्रागन जावफैदों ड्रागन गायनाय नायदों बागानाव आदसा बोरै ना माखासे खबरा मोजां दा माखासेयाथ' थिगानो ओमफ्राय न'आ नोंसिना बबेसायदोंमोनलाय एसे खोलाहा ना मा गामियाव मोनलाय नोंसिना सबायझार ना ओमफ्राय बेबोथ' सबायझारानो दा हाद भाई मोजां दा ना ओमफ्राय नोंसिना आदामोना एखेयानो बिसोरबो खामानि मावगासिनो बेयाव ड्रागन गायगोन आरो ना एकदमबारे नै एकदम लाम माने साफा बानायजोबखाबाय हाखर जावजोब्बाय दा बेयाव ड्रागन गायनाय नायदों आरोखि आंनि चेनेलखौ नायदों नोंसोरो नायगोना नाया मिथिना मिथिया आंनि चेनेल दं होननानै मिथियो नुफेरबाय मालाबा नुबाय नोङो दैमारि ब्लग नुबाय नोङो मा भिडिअखौ नायनाय दा बुंनो हाया दा कमेन्ट खालामदो नायबा नोंसोरबो कमेन्ट खालामदो जुदि नायाखैबा साबसक्राइब खालामनो जाबाय बलित भाई दै साबसक्राइब खालामदो एसे सापर्ट खालाम बिदिबा फैथ'बाय दे ड्रागनखौ माबायदि मावो मा खेथिखौ बोरै खालामो बेखौसो नायबाय आरोना जायगाखौ बोरै बानायनांगौ ओमफ्राय लाइन बोरै बानायनांगौ हाखरा बेसेबां गोथौ जानांगौ मा बेसेबां गोजान बेसेबां डिसटेन्स बेफोरखौसो नायना लाबाय ओमफ्राय दायो बेयाव बिथांमोन दं सानैसो बेनिनो अनार बोरै मावो बिसोरबो एसे सोंना लानि गाज्रि मोनगोन नामा लाम जाबाय नों बैग्रिखौ खोनादों ना जोबोर मोजां नांदों दे गाइस ओमफ्राय लांखागोन नोगोर खाखाबाय जोङो नायखौमाबा सासेयाव सेरनै सेरथामसो खाबाय नोगोर खाबाय लांसै ओमफ्राय देग्लाय बोसोराव खै कुइन्टेलसो फाननो मोनखो बैग्रिखौ एक्चुअली खाथाखौ बोदलायाखै आङो खाथाखौ बोदलायाखै बिदि गोसोआव गैया एक्जेक्टलि नंगौना
आदसा ओमफ्राय दायो नैबेवहाय नों मा खेथि मावनायदों ओमफ्राय दायो बेयाव ड्रागन ना देग्लाय फार्स्ट खालामगोन फार्स्ट आदसा ओमफ्य बिनि प्रसेसफ्रा बोरै बोरै एसे खोन्थानो होलाय प्रसेसा दै नुबाय थानायानो आदसा खुन्था नांगौ बानायनांगौ आदसा आरो बे बालसिङाव जथेस्थ' हासार होनाय जाबाय गोबोरखि हासार आदसा मा हासार होखो एसे खोन्थालाय बेयाव ओरैनो गोबोरखि हासार मेनलि बेयाव सात गारि होनाय जाबाय बेखिनि नुनायाव बेखिनियावनो आरोना औ आदसा आदसा गोबोरखिया खमसे खम 2 इन्सिसो दं आरो बेयाव सिङाव आरोना ओमफ्राय ड्रागना जेनेबा फुलिया ओरैनो बेसेबांसो लायो दायो टप भेराइटिस होनना बुङो जितु रेड भेलभेट पिंक रज आदसा आदसा मराकान रेड होननाय बिसोरो एसे टप टप आरोना आदसा आदसा एसे दामि आरोना दा 60 निफ्राय 70सिम थांगोन आरोना जों ओइ तामुलपुर ओमफ्राय जों आदसा आदसा तामुलपुर आगोलाव आरोना आदसा दा नोंसिनि खेथि मावनाय मोनना ओरैबायदि माने गोसोआ गोजोननाय मोन्दों माने बुंनो थाङोबा नैबे दा जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव नोंसिनि बायदि मोजां आबाद मावनो गोरों बा नोंसिनि बायदि आबाद मावनाय मानसियानो गैया मानो होनबा जोंनि दायो नै जेसेबांनाखि लाइमोन जाखांबोदोंना माने हमना ला आबादनि सायाव बारा गोसो होआ मानि थाखाय मिथिया मायाव बांसिन गोसो होनबा साख्रि बिजनेस बेफोर बांसिन गोसो बे आबादनि सायाव गोसो ओमफ्राय दायो जेनेबा नों आबादनि सायाव माने हमना ला दायो माखासे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जाखांबोदोंना बिथांखौ नों आबादनि सायाव मा एडभाइस होनो सानो आबाद मावनांगौ ना मावनाङा आबाद मावनानै जोङो गाव सोलिनो हागोन ना हाया बा आबादनिफ्राय जों मा मुलाम्फा मोनो एसे फोरमायना आबाद मावोबाबो जथेस्थ' नोंनि सोलिनांगौ जिउआव सोलिनांगौ जिथु नांगौ मुवा बेखौ नों आबादजोंबो मोननो हायो नट अनलि साख्रि नङा होमबा साख्रिखौ जों नेबाय थायालासिनो जों जुदि आबादखौ गोसो होनानै बा एकदम गोरबो गोसोजों गोसो होनांगोन सोरनिबा थिननायावबो नों मावनाङा नङा होमबा खिन्थु गावबो गोसो होथारनांगोन आबादखौ माबायदि खालामोबा मा जेनेबा मोनगोन बा बिदिनो आरो गोसो होथाबनांगोन आरो खस्थ' खालामनांगोन एसे ना थ' गाइस नोंसोरो माने सोरनिबा बुंनायाव थिननायाव आबाद मावनांगौ आबाद मावबानो जोङो ओरैबायदि मोनो बेयाव सोरहाबा लसबो जानो हागौ ओंखायनो सोलोंनांगोन माखासे खोथाखौ सोरनिखौबा गाइड लानांगोन आरो गावबो जोबोद गोसो होनांगोन आरोना खिन्थु आबाद मावनानै सोलिनो हायो आरोना साख्रिल' नङा माने बिजनेसल' नङा जों आबादजोंबो गावनि लाइफखौ जों गावनि संसारखौ जों जालांनो हायो सोलोंनाय जथेस्थ' ना बिदिबा भाइ गोजोननाय थाबाय थेंक इउ नेक्स्ट टाइम फैबावगोन जोबोद मोजां नांदों मावबाय था बिदिनो मिथिबाय मावनानै माने डेभेलप जानांगौ माने जोंनि बर'फ्रा जेरावखि जाया नोंसोरबो फैबाय थायोब्ला जथेस्थ' गोजोननाय फैगोन आं माने बिराद सिगाङाव फैनो सानबाय दं खिन्थु देग्लाय फैनानै जोबोद मोजां नांदों मिथिबाय बिदिबा नोंथां ना गोजोन थाबाय बाय बाय दै माने नायबानो जाबाय दैमारि ब्लग आं सिनायखौ मिथियोना मिथिना दैमारि ब्लग नायबानो जाबाय दे भिडिअ फैनाय जाबाय दादा বিলাক আপোনালোকে ক'ৰ পৰা আপোনালোকৰ কথা পতা হোৱাই নাই আমি আইছো ৰঙাচুৰৰ পৰা আহিছে কিবা এটা কাম নহয় এনে চাবৰ কাৰণে আহিছে ন ভাল লাগিছে চাই পেলাই ভাল লাগিছে মোকো বহুত ভাল লাগিছে আজি ফাৰ্ষ্ট টাইম আহিছো এনেকুৱা ভাল লাগিছে না মানে এনেকুৱা খেতি কৰা মানুহ আমাৰ মাজত বহুত কম কৰিব লাগে খেতি কৰিলেও আমি যথেষ্ট চলিব পাৰে নিজৰ লাইফখন বনাব পাৰে কিন্তু আজিকালি আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক খেতি বাতিত ইণ্টাৰেষ্ট নিদিয়ে ক'ত যায় বেছি জানো দিল্লী বোম্বাই বেংগলৰ বিলাক কাম কৰিব যায় ইয়াতে আছে আমাৰ পইচা ইয়াতে আছে আছে মানে বুজি পোৱা নাই এইটো বাহিৰত গৈ আছে পুনৰ অসমটো ইয়াতে আছে হয় ইয়াত ভাল লাগিছে পোৱা জায়গাটো হয় তো আপোনালোকে কথা কৈছিলে ৰঙাচুৰৰ পৰা ন তো বহুত ভাল লাগিলে দেই আপোনাৰ লগতো কথা পাতি পেলাই মানে মোৰতো মানে বৰ মানুহতো অসমীয়া ইমান এনেকৈ কৈ আৰু বেয়া নাপাবি মোৰ এই চেনেল হয় ডিমাৰী ব্লগ চেনেল আছে চালে হৈ গ'ল মই মানে ডেলিষ্টি চেণ্টাৰত মোৰ চেনেলৰ নামটো হ'ল ডেইমাৰী ব্লগ তেতিয়া আহিছো ভাই দেই পিছত লগ পাম ভিডিঅ'টো যদি চাই তেতিয়া কমেণ্ট কৰিম না আমি এই খেতি চাবৰ কাৰণে আহিছো ভিডিঅ' নাথাক দেই আহিলো দেই বাৰু হা বাই नै गाइस तुरमुस थायांबाय नै बेफोर थांबाय नै सेस तुरमुस थाइजोबबाय नै बेफोर नै बेफोर नै बा मोजां थायदोंलै बा लाम दं नै बेफोर नै बा नै थायांबाय आरोना फिथाइफ्रा नै थाइजोबबाय नै बेफोर थाइजोबबाय बे सेस तुरमुस बागान गोजा आरोना गाइस ओमफ्राय नै जोंना सोमखोर दङ जोंहाय बेबो आसलारि ब्लग बानायगासिनो बेबो ब्लगार जाबाय दे 20 बिगानो गासिबो तुरमुस बागाना 20 बिगा माने बेखौ मावनायाव 3 लाखसो खरसा जादोंमोन आरोना ओमफ्राय दायो बिसोरो होनदों मालिका माने बिगायाव 40 कुइन्टेल खरि दोनदों आरो बिगायाव वाव थ' बा जों थांसै नै माखासे लोगोफोरा थांखांबाय बुरजा ना गाइस 20 बिगानि खोथा थायोना 20 बिगाखौथ' नोंथांमोननो गिदिंनानै बेरायजोबनो हानाय नङा बैग्रि जानानैसो नांदों गिदिंनानै खोन्थाजोबनो हानाय नङा माने ओरैनो देखायबाय आरो नायदो नै बेफोर तुरमुस खेथियानो माबायदि थ' तुरमुस खेथिखौथ' बयबो मावनो रोंखायोसै माबायदि मावनांगौ माबायदि मावनाङा
थ' जोङो ना गाइस बिनिफ्राय जों मोनसे नलेज सोलोंना लानो हायो जे गियान मोनसे लानो हायो जे जोङो खेथि मावनानैबो जों गावनि लाइफखौ जों माने सालायलांनो हायो बा गावनि लाइफखौ जोङो संसारफोरखौ जालांनो हायो आरोना खेथिजों खालि जों साख्रि बाख्रि बेफोराव गोसो होआबालानो माने खेथि मावनायावबो जों गोसो होनांगौ दे खेथिनिफ्रायबो जों लाम फैसा थाखा आरजिनो हायो आरोना ना 20 बिगा तुरमुस बागाना दैमालि नामा 3 लाखसो खरसा खालामबाय आरोना बेखौ मावनायाव ओमफ्राय दायो बिसोर बिनिफ्राय दोनदों पार बिगा 40 कुइन्टेल दोनदों आरो पार बिगा 40 कुइन्टेल दोनोबा 20 बिगायाव खै कुइन्टेल जागोन हिसाब खालामदों ओमफ्राय आरो जों बेखौ जुदि 60 थाखायाव फानोबा बेसेबां मोनगोन बहुत थाखा फैयो वाव जोबोर मोजां नांदों ओरैबायदि मोजां नांदों बेबायदि खेथि माने बागानाव फैनानै आरोना ओमफ्राय जों दायो थांनोसै ओंखारबाय नै जोंना गारि बेयो ओमफ्राय जोंना माखासे लोगोफ्रा ससे थांबायानो थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्था ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' बिदिनो जाबाय जानला मोनला भिडिअखौ जों फोजोबबाय दे गाइस बाय बाय थांसै जोंबो चलो